भट होनाय समाव गोदै गोदै मिस्थिफोर बायदि बाथ्रा बुङो। जों भट होखांबानि उनावनो लामा होगोन, कारेन्ट होगोन, बायदिसिना सुबिदाखौ जों बानायना लांगोन, होगोन होनो दिनैसिम गैया। खस्थ' खालामबाबो जों दिनै खोमसियाव थानांगौ। मानो एसे खस्थ' खालामो जों देहानि थैखौ दै बादि खालामनानै भट हो भटनि उनावनो जों नोंसोरनो लामा बानायना होगोन, स्कुलखौ बानायना होगोन, कारेन्ट हरगोन, सलार होगोन, जेबो गैया दिनैसिम। बे जोंनि सार एमएलए पद्म हाजरिकाया जोंखौ मानो थगायबाय थायो? जों मोसौ जाबाय नामा? जोंथ' मोसौ नङा, मानसिसो। फैलायसिगोन ना इलेक्सननि उनाव जोंखौ आरो बुफायनो फैसिगोनलाय आरो देरहा हरसिगोनलाय आरो सिरि थायो। 30 बोसोरनि उनावबो मोनसे ओनसोलाव मोब्लिब गैया। जाउनाव गोबाव समनिफ्राय खोमसियाव जिउ खुंबोनांदों ओनसोलनि रायजो राजाफोरा। खुंथायाव थानाय सरकारा हादरारिफोरनि थाखाय गोबां गोदान बिथांखि फोसावगासिनो। नाथाय दिनैसिमबो बे ओनसोलाव सरकारनि मावबिथांखिया मोनसेबो मावफुंजायाखै। जाहोना मा? गोहोआव थानाय बीजेपी सरकारनि मावफुंनो लानाय बिथांखिया फेलेंसो नामा? रायजो राजाखौ थगाय भट बिफैनायानो खुंथाय गोहोआव थानाय सरकारनि हाबा नामा? जाय समाव सरकारा सोरां भारत सोरां इयुननि गेजेरजों गामि मोब्लिब गोहोखौ होबाय थानाय समावबो बे ओनसोलनि सुबुंफोरा दिनैसिमबो खोमसियावनो जिउ खुंनांगासिनो। बे जायगायानो दङ सनितपुर जिल्ला 70 नं सुथिया बियाबनि सिङाव थानाय 12 माइल एबा 12 माइल हालामाव। बे हालामनि बर' रायजो राजाया 30 बोसोरनि उनावबो दिनैसिम मोब्लिब गोहोखौ मोनफुङाखै। ओनसोलनि रायजो राजाफोरनाव बिसायख'थिनि समाव गोबां मावबिथांखिफोरखौ होगोन होनना भट बिफैयो एमएलए मन्थ्रिफोरा। नाथाय थगाय दिनैसिमबो मोनसेबो खामानि मावफुंनानै होआखै ओनसोलनि एमएलएआ। बेखौनो ओनसोलनि रायजो राजाफोरा गोथौयै दुखु मोननाय फोरमायनायजों बीजेपी सरकारखौ सोंखारिदों। दिनैसिम जोंनाव जेबो सुबिदा गैया, जोंनाव आरो जेबो मोनथायबो मोनाखै जों। बिनिखायनो जोंनो कारेन्ट नांगौ, लामा नांगौ, जोंनो स्कुल नांगौ, जोंनो पन्सायतआव सोनांगौ, जोंना जानांगौ। मानो होनबा बिसोरो भट होनाय समाव गोदै मिस्थिफोर बायदि बाथ्रा बुङो। जों भट होखांबानि उनावनो लामा होगोन, कारेन्ट होगोन, बायदिसिना सुबिदाखौ जों बानायना लांगोन, होगोन होनो दिनैसिम गैया। जों बेसेबां थगायजाबाय थानो? दिनै 30 बोसोर जाबाय, बेयावनो गथ' गथाय देरबाय, बेयावनो जोनोम मोनबाय, बेयावनो थैलांबाय। दिनैसिम जुजिनो खस्थ' खालामबाबो जों दिनै खोमसियाव थानांगौ। मानो एसे खस्थ' खालामो जों देहानि थैखौ दै बादि खालामनानै। बेसेबां एमएलएआ जोंनो भट हो भटनि उनावनो जों नोंसोरनो लामा बानायना होगोन, स्कुलखौ बानायना होगोन, कारेन्ट हरगोन, सलार होगोन, जेबो गैया दिनैसिम। जोंखौ थगायबाय थायो। बे जोंनि सार एमएलए पद्म हाजरिकाया जोंखौ मानो थगायबाय थायो? जों मोसौ जाबाय नामा? जोंथ' मोसौ नङा, मानसिसो। नांगौ मोननाय समाव जोंखौ मोजां गोदै बुंफैयो, गोदै माथो बुंलाङो। जोंबो सारखौ होगोन होनना जों आसा खालामो। दिनैसिम गैया। 30 बोसोर जाबाय बिनि जोंहा भटनि समाव जोङो बे सारा बुङो, पद्म हाजरिकाया जोंनि सुथिया समस्थिनि सारा माने एमएलएआ भटखौ होबानो जाबाय। जोङो भट देरहानाय लोगोनो बिसोरो बे बुंदों सारा माबा कारेन्ट होगोन, लामा क्लियार होगोन आरो पन्सायत बायदिसिना सब पन्सायत अक्ट'बो होगोन होनना बुंदोंमोन। बिनिखायनो दिनैसिम नै देरहाबाथाय जोंखौ नायफिनलाय नै दिनै सिरि थालायबाय दासिमबो। दा नै देरहालायबाय, दा एबार फैलायसिगोन ना इलेक्सननि उनाव जोंखौ आरो बुफायनो फैसिगोनलाय आरो देरहा हरसिगोनलाय आरो सिरि थायो। बोसोरै बिदि थगायबाय थायो। माने खनबेसे थगायजानो? बिजोंनो थांबाय थायो, होबाय थायो जोङो। होमबाबो जोंखौ दिनै नायफिनाखै। जोंखौ ट्राइबेल मानसि होननानै बन अनसल होननानैसो बुंदों दै। बे सारा बेफोरबायदि होननानै जोंखौ नायफिना आरोना, कारेन्ट होआखै आरो। बर'खौ जोंखौ माने एक्सुवेलि बारा गोसो होआ आरोलै। गैथ'आ मोनाखै एकदम। बेनिफ्राय जोङो 12 माइल ओनसोलनि बे बालुफुं 12 माइल ओनसोलनि 12 माइलखौनो होनो जेनेबा बे जोंहा सुथिया समस्ति 12 माइल बे खन्द'आ माने मोनाखै आरो 12 माइल समस्तिया माने सुथिया समस्तिनि 12 माइल सेन्टार जेबो सुबिदा गैया। माने जेबो जोंहा टयलेटबो गैया, न'बो नाय, रायजोफोरा नायबानो जाबाय न'फ्रा माबायदि गोदाव सोरावसो जाना दं। आं बुंनि आङो
आसामनि चिफ मिनिस्टारखौ एसे मदद खालामनो माने नायहरनो थाखाय आङो बे 12 माइल आरो जोंनि सुतिया समस्तिनि बे 12 माइलखौ जोंहा चिफ मिनिस्टारा नायहरगोन मदद खालामहरथों होननानै आं आसा खालामबाय थाबाय खुलुमनाय थादों आरो आं बेखौल' बुंनाय आं बारा गोलाव बुंथ'ला आं बेखौल' बुंनानै खुलुमबाय। आं गोजोनै साबायखर बावग्रोबाय मानो होनब्ला जोंनि गामि नैबे 12 माइल एरियायाव फैनानै जोंनि रायजो राजानि मोजां गाज्रि गासै दुखु दाहाफोरखौ खौरां लाफैनो थाखाय दिनै माने जोंनि 12 माइल एरिया सतिया समस्ति गोलैयो दिनैसिम 90 to 90 बेनिफ्राय बे हादानाव जों आगान होफैजेननाय हाग्रा सुस्रांनानै जों रायजो राजा गावजों माखासे रायजो राजा गोदोनि फिसा फिसौ गाबो जों माने सरकारनि जेबो सुबिदा मोनाखै दिनैसिम जों जेबो सरकारनि जेबो सुबिदा गैयाखै नाथाय जों MLA भट MP भट गासैबो जों होजोबो गासै भटखौ होजोबनानै जों बिसोरखौ देरहासार खालामना हरो बेनि उनाव जोंखौ पन्सायतआव गैया होननानै जेबो माने MP MLA भटनि गासै सुबिदा बादिफोरखौ जोंनो होआ पन्सायतआव जोंखौ अन्तर्भुक्त खालामा बेनिफ्राय आरो उज्जवल भारत उज्जवल बिजुलि बेफोरखौ जों गासैबो साबमिट खालामजोब्बाय MLA नो आरो अफिसाव APSDL अफिसफोराव जों साबमिट खालामजोब्बाय नाथाय दिनैसिम जोंनो लाइनफोरबो होआखै बेल' नङा गासैबो सुबिदा बादिफोरखौ जोंनो भारत संबिधान बा आसामनिफ्राय MP MLA बेफोरनि सुबिदा बादिफोरखौ जोंनो जेबो रायजो राजाफोरनो होआखै बेनिखायनो जों माने गोबां दुखु दाहायाव गोलैना दं बेनो आरो जोंनिया MLA जोंनो माने पन्सायतआव गैया होननानै जोंनो जिखुनु सुबिदाफोरखौ होआ बिथांनि खाथियाव थांब्लाबो जोंखौ नायस'आ माने पन्सायतआव गैया होननानै सुबिदा बादिफोरखौ जोंनो होआ बेनिखायनो जों सरकारनिफ्राय जेबो माने सुबिदानिफ्राय जों बन्सित जानानै दं आरो प्रधानमन्त्रिया जेब्ला BJP सरकारा जेब्ला भारत सरकारखौ सालायो भारत सरकार सालायनायनि सिगां जानाय 18 मासावनो गासै भारतनि बेन्दोङाव थानाय रायजो राजाफोरनो 18 मासावनो इलेक्ट्रिक होगोन होनना बुंदोंमोन नाथाय दिनैसिम खेबनै टार्म खुंलांबाय BJP सरकारा जोंनि आसामाव दिनैसिम माने जोंनि गामि ओनसोलाव सतिया समस्तिनि गामिनि ओनसोलाव माने MLA नि नासयनाया जों दिनै इलेक्ट्रिक माबाफोरखौ मोननो सक्षम जायाखै आरो बेहाय जों गासै नैबे 1992 खुलिनाय जि जों निगमखौ बानायनानै जोंहा बे रायजो जानाय एरियायाव जों गासै 3,000सो भटारफोर दं आरो जों रायजो जागासिनो दं MLA-निसिम जों जेन खावलायो भारत संबिधान मथे भारतनि माबायाव पार्लियामेन्टआव जेबायदि पास जादों बेफोर आयेन बायदि जों जि सुबिदा बादि लाइननि सुबिदा लामानि सुबिदा गासै IUI न' बेफोरबायदि रायजोआरि सुबिदाफोरखौ जों नोंथांनाव हान्थु सिं गोदोना आखाइनि आसि सिंस्रि दाफोना सानाय आफादावनि सानाय आथिं मिजुनाय सानाय खर' जरा सानाय आथिं फारनैबो बोलो मोनै जानजि सानानै आथिङाव साहैनाय जायखिजाया गोजामनिफ्राय गोजाम सानाय जादोंब्ला नोंथांमोना जिंगासिनो नांला नोंथांमोननि थाखाय खम बेसेनावनो लाबोदों फिल नेचार जइन्ट फेन वेल बे थाव मालिसखौ फुनोब्लानो नोंथांनि गासै सानाय जेंनाया खारगोन अब्ला मानोथो गोबाव खालामखो अर्डार आरो गोबां मोनथिनो थाखाय नैबे जानबुं नङाव फन खालाम 9974030738